मानसिया फिसा खिन्थु गाराङा गिदिर बिथांखौ गांसे आर'नाइजों जों बरायनो नागिरदों बरायगोन जोंनि सार कामेश्वर बर' सारा आखाइ खबनानै होयोबा साबसिन जायो नामा हेल' दिनै बे गोजोन रंगिना संगिना मोनाबिलि समाव नोंथांमोननि गेजेराव सफैनो मोननानै आं जोबोद गावखौनो खाफाल गोनां होनना सानो सार बिथां कामेश्वर नार्जारिसिम जोबोद साबायखर लोगोसे दिनैनि बे डायमन्ड जुबिलि सेलेब्रेसननि नोंथांमोननि बाहागो जानो मोननाया थारैनो आंनि थाखाय खाफाल गोनां आरो लोगोसे बे कालि फुजानि समाव आइ कालिया जों बयनिबो न'खराव बयनिबो जिउआव गोजोन लाबोथों जौगानाय लाबोथों बेखौनो आं आफा इसोर बोराइ बाथौ आरो लोगोसे आइ कालिनाव आं आर'ज गाबबाय जों बयबो खेबसे जय होदोनि नङा होमबा जय काली माई की जय काली माई की অকমান ফূৰ্তি কৰিম বুলি আহিছোঁ আপোনালোকৰ মাজত সকলোৱে একেলগে ফূৰ্তি কৰিম সকলোৱে সহযোগ কৰিব মানে শ্ৰী শ্ৰী জয় কালী মাই কি জয় কালী মাই কি শিক্ষণ তারা কি মাঠে একো শুনাই নাই আমার ইফালে আওয়াজ আহাই নাই জয় কালী মাতা কি এই আমার কপিল স্বর্গীয়াৰী ভাইটি উদীয়মান গায়ক সৰ্বপ্ৰথমে মোৰ নিজৰ এটি গীত মই সেইটো গাবলৈ লৈছোঁ আঙিনা মেথাই নोंथांमोना गोबाङानो खोनादोंबो जानो हागौ गोबाङानो खोनायाखैबो जानो हागौ हेल' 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 एसे बयबो आखाइ खबब्ला गोजोन गौमोन रायजो नोंथांमोन एसे गोसो दुंखांनायनि बयबो अननानै সকলোৱে हात साबोदे ভাল ভাল होथों रायजोखौ धन्यबाद नेनान थागोन सना नोंखौ लानानैनो आंनि अननाया हाई तो कौन कमाई দিব हेलो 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 हाई तो कौन कमाई দিব हेलो कमाई দিব हेलो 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 Voy a ver que sea algo de eso.